Aloo and खांख्रिखला fry. दालि जहल. निरामिस ओंख्रि निरामिस. गैला लेखा लिरनाया थांबाय. लेखा लिरनाया थांबाय बिबैजों. दालिखौ होखादों जोबखाबायमोन नामाथाय बाजैया. दिनै ओंखामखौ बारा बनाय नङादांलै बियो. निरामिस ना. बेदर गैया. लोगोफोर आं दिनै निरामिसखौनो होसाबबाय नै आलु खांख्रिखला फ्राय हानाय माबायाव लाबाय थानोसै. दालि जहल ओमफ्राय खांख्रिखला आलु भाजि. दा फुंनि सम आरो जा ससेबाबो होसाबो आं लोगोफोर अननानै प्लिज नाय आरो हायोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना हो. संख्रिया बेखौनो बेल' फिसाखौनो आं नोंथांजों शेयार खालामनो नागिरदों फ्रेन्ड्सफोराव. दा फुंनि टाइम ना लेखा फरायनांगौ राजा. फरायहैदो थां. लेखा लिरनाया मारै जाखोथाय. टमेट' चाटनि मैयानिसो. ओइ आयै गैला खेलासो गेलेबाय. लेखा लिरदो थां एसे. दोस्तों बीमार पड़ी हूँ. देखो दवाई ही दवाई है. यह 3 दवाई. यह भी सारे दवा अभी तक ठीक नहीं हुई. नै बिबारा बारसो गारथारलायबाय. सान्दुं दुंनाया माइ होनो नागिरनाया खोमसि जादों माथो. बुग्लुंथारलांबाय. देखो दोस्तों यहाँ पर क्या लगाया है मैंने. गणपति बाप्पा मोरिया. कैसा लगा ये दोस्तों प्लीज कमेंट में जरूर बताइएगा. बोरै लेखाया औ मानसि नायनानै लिरदो. आं थांगोन लेखाखौ नायनो नों लिरनायखौ. जिरा पाउडारसो होबाय टेस्ट फैयो होमबाना. ओइ गेसआबो जोबथारनोसै. गैस खत्म होने वाली है. राजा लिरलाय आं नायगोन. ओंखायनोसो फिसा जोंदों. खुनुरुखुम बे मोनगौबाय. दालि मोनगौबाय. ओंखाम मोनगौबाय. अरे भाई गैस खत्म होने वाली है. लिरबाय लिरदो. इसमें क्या क्या है जरा देख. ओए चिकन चिल्ली मैया लाबोदों. चिकन चिल्ली. मोनबाय गाइस. नै रेडी हो गया. आं दा बेयावनो दोनथ'नोसै. मानो होनबा कि देहाखौबो बिराद दुरबल मोनदों नालाय. तारमाने लानो हाया जाबाय. मोजां मोनोबा प्लिज लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालाम.
दिनै मिरामिसखौनो संनायखौनो हगारसाबबाय आं फार्स्टनिफ्राय लाबाय थायासै माब्लाबा बिदिनो लानानै हगारगोन आं लोगोफोर नायसोबबानो जाबाय अननानै प्लिज आङो एसेयावनो दोनथ'नोसै स' बाय बाय लोगोफोर फिर मिलेंगे दोस्तों अगर नए हो तो प्लीज़ नहीं देख रहे तो प्लीज़ सब्सक्राइब जरूर कीजिएगा और शेयर कीजिएगा दोस्तों के साथ लाइक शेयर कमेंट जरूर कीजिएगा मा लिरग्रोजोब्बायसो सो बाय गाइस Mami, oi, tambay.